खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बारग' NDA-BP नि चेयारमेन बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि आथिखाल BPF दोलोनि लेङाइ आफादगिरि डक्टर धीरेन बर'आ मैया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव UPPL दोलोआव हाबबाय। नैथि खौराङाव दङ एक्साइज बिफाननि सानै साख्रिआवला हमजादों। जौनि गला आरो जौनि बारनि लाइसेन्स होनायनि मुङाव सासे सुबुंनिफ्राय रां लानाय समावनो एक्साइज बिफाननि सानै साख्रिआवलाखौ भिजिलेन्स आरो एन्टि कारापसननि मोनसे हानजाया हमनो हादों। बिश्वनाथनि एक्साइज बिफाननि मावख'गिरि मारामेश्वर दासनि मुङाव 50,000 रां लानाय समाव जायगायावनो हमजायो। एक्साइज कनस्टेबल अभिजित बरुवाया उनाव कनस्टेबलनि दारै रां दाबिनानै लानायनि दायाव एक्साइज मावख'गिरिखौबो हमो। थामथि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवार बियाबाव BPF दोलोनि गेदेर खहा। 14 नं चिरां दुवार बियाबाव थानाय दलफानि फरेस्ट ब्लक गुदि BPFनि गाहाय नेहाथारि बिरखांगोरा बसुमतारीजों लोगोसे सा 16 गोख्रों BPFनि मददगिरिफोरा EM रनजित बसुमतारी बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव UPPL हानजायाव आखाइ गोरोबफैदों। ब्रैथि खौराङाव दङ BJP MLA लासिंसिं जानांनायनि भिडिअ'आ भाइरेल। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गारियाव गाखोनो नागिरनानै लासिंसिं जानांदों। BJPनि सासे MLA गिबि मन्थ्रिनि गारियाव गाखोनो नागिरदोंमोन। MLA बिजय मालाकारा 5 जुनाव गिबि मन्थ्रिया हाइलाकान्दियाव दैबानानि गोहोमाव गोग्लैनाय सुबुंफोरनि खौरां लानो थांनाय समावनो बे जाथाया जायो। MLA बिजय मालाकारा गिबि मन्थ्रिजों गारियाव गाखोफानो नागिरनायावनो रैखाथि हानजाया MLAखौ आखायाव हमना बोनानै गारिनिफ्राय बोख्लायो। 5थि खौराङाव दङ बिटिआर गोरोबथानि मोनसे गिदिर दफा मावफुंजाबाय। BTCनि गं 8 बियाबाव गासै गं 81 गोदानै थिसनजानाय गामिया भट होनो हासिगोन। 6थि खौराङाव दङ रायमना माहारियारि हाग्रामानि साखाथियाव मोनसे रिच वाटार पार्क बेखेवदों। गोबाव सम रायजो राजाफोरा रंजानो हास्थायनानै नेनानै थानाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव गोदानै लुफुंजानाय रिच वाटार पार्कखौ मैया MLA जिरन बसुमतारी आरो मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथांमोना बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि पार्कखौ मैया बेखेवनाय जादोंब्लाबो रायजो राजाफोरा दिनै अदेबानि 7 अक्ट'निफ्रायनो रिच वाटार पार्कआव हाबनो हागोन। लोगोसे बेयाव हाबनो थाखाय 300 रांनि टिकेट दाननो गोनां जागोन। बैसोआव गेदेर सुबुंफोरा आरो उन्दैसाफोरनि थाखाय फ्रि खालामनाय जादों। बेयाव दैयाव दुगैनाय गेलेनायजों लोगोसे गोबां रोखोमनि जाग्रा लोंग्राबो जानो लोंनो मोनगोन। बेनिखायनो बे पार्कआव बेरायनो गोसो जानाय रायजो राजाफोरा दिनैनिफ्राय बेरायनानै गोजोननायखौ लानो हासिगोन। 7थि खौराङाव दङ बर'नि सासे गोख्रों खौरांगिरि जोबोद बाख्नायथाव आरो साबायखर होजाथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हाबिगाव गामिनि सासे 50 बोसोर बैसोनि आइजो किरण राभा मुंनि बिथाङा ब्रेस्ट केन्सार बेरामाव 2 बोसोर भुगिनांनानै दंमोन। बिथांनि देहायाव थै नांगौ जानायलाय बर' खौरां बिजोंनि सासे गोख्रों खौरांगिरि गणेश बर' बिथाङा मंगलदै सिभिल देहा फाहामसालियाव दान्दिसे सम नुजाथि हैनानै खौरां लाहैयो आरो थै दान होनानै बे दुखुथिया न'खरखौ मदद खालामो। 8थि खौराङाव दङ खास्रि बिस्रियै हाग्रानि मोननो थाङै दाउ बुथारना इउटुबाव आपल'ड खालामना 3 इउटुबारा जोबथेसालियाव। सिमेन्ट सापरि हस्तिनापुर गामिनि मनिन्द्र मुसाहारि, लंका गामिनि महेश्वर स्वर्गियारि आरो शिबराम स्वर्गियारिया खास्रि बिस्रियै हाग्रानि मोननो थाङै दाउ बुथारना इउटुबाव आपल'ड खालामनायनि दायाव गोजा न'नि आलासि जानांदों। 9थि खौराङाव दङ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मैया महनपुर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोदानै दाफुंनानै लानाय जाबाय। आफादगिरि महरै माजगाव कसारि गामिनि बिरदाव नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै 1 नं नावखाथा गामिनि बिस्ति मोसाहारिखौ सायख'नाय जाबाय। 10थि खौराङाव दङ फुंनि 5 रिंगासोआव सिमेन्ट सापरि पुलिस थानानि सिङाव थानाय सिमेन्ट दैमानि दालां सिङाव सासे बर' सुबुंनि गोथै सह'खौ गोजावना थानाय थासारियाव बोखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिमेन्ट दैमायाव दालां लुनायनि बिबानाव थानाय सुबुंफोरा मैया फुंनि समाव दालां गाहायाव नांथानानै थाफैनाय गोथै सह'खौ नुदों। मख'नो गोनांदि जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो सिमेन्ट सापरिनि पुलिस हानजाया जाथाय जानाय जायगासिम सौहैयो आरो गोथै सह'खौ गावसोरनि आवथायाव लाबोनानै नायबिजिरो। थैनाय सुबुंखौ जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला सिलाफोथार हालामनि भगबान बरग'वा गामिनि 45 बोसोर बैसोनि हायथा बसुमतारी होनना सिनायथि होयो। न'खरनि सोद्रोमाफोरनि बायदिब्ला अरुणाचलनि सोनाब सियां जिल्लानि दालि गामिनि सासे सुबुंनि न'आव खामानि मावनो एबा दाहोना थाहैदोंमोन। अरुणाचलनि न'खर बिगोमाया न'खरनो फोरमायहरदोंदि हायथा बसुमतारीया गावनि थाग्रा जायगायाव गैया होनना। नाथाय मैया हरखाब सिमेन्ट दैमायाव गोजावना थानाय जाथायखौ न'खरनि सुबुंफोरा गोरलैयै गनायनानै लानो हायाखै। हायथा बसुमतारी थैनायनि गुबै जाहोना
दासिमबो सोराङाव फैयाखै। 11थि खौराङाव दङ हरिद्वाराव 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बिजेपि मावख'गिरिया हमजादों। सुलुंनि बायदिब्ला हरिद्वाराव सासे बिजेपि मावख'गिरि आरो बिथांजोनि मोजां मोननाय सेंग्राखौ गावनि 13 बोसोर बैसोनि फिसाजोखौ हानजा जिनाहारि खालामनो फाव फान्दायनायनि दायाव हमनाय जादों। दायनिगिरिफोरा जानुवारि आरो मार्च दाननि गेजेराव गोबां खेब गाज्रि आखु बाहायनानै हिन्जावसाखौ जौ लोंनो नारसिनदों आरो बेखौ सिरि थानो हुमखिबो होदोंमोन। हिन्जावसाया गावनि बिफानो बे बाथ्राखौ फोरमायदोंमोन, जायनि जाहोनाव सासे बिजेपि मावख'गिरि आरो बिथांजोनि मोजां मोननाय सेंग्राखौ खानाय जादोंमोन आरो थामथि सन्देह गोनां सुबुंखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला हरिद्वाराव सासे बिजेपि मावख'गिरि जाय सिगाङाव पार्टीनि जिल्ला दालायाव गोजौ मासियाव दंमोन, बिथांजोखौ गावनि 13 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रा बिनि लोगोजों लोगोसे जिनाहारि खालामनायनि दायाव खानाय जादों। बिथांजोनि 33 बोसोर बैसोनि दायनिगिरि मोजां मोननाय सेंग्राखौबो खानाय जादों। फारसेथिं बिथांनि लोगो जाय 30 बोसोर बैसोनि बियो दासिमबो खारखोमानानै दं। पुलिसआ बुंदों दि माखासे दान सिगां नांलायनायनि उनाव गावनि फिसायनिफ्राय आलादा थानाय आइजोआ गावनि फिसाजोखौ जौ लोंनो नारसिनदोंमोन, जाहाथे बिखौ सानैबो सुबुङा जिनाहारि खालामनो हायो। सोमोन्दो गोनां पुलिस थानानि बिबानगिरिया बुंदों दि हानजा जिनाहारि खालामनायनि गिबि जाथाया जानुवारि दानावनो जादोंमोन। जेब्ला हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो काराव गाग्लोबनाय जादोंमोन, अब्ला बेनि बिमाया बैयावनो दंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि जिनाहारि खालामनाया मार्च दानसिम सोलिबाय थादोंमोन, जेब्ला साथाम दायनिगिरिफोरा आग्रा आरो बृन्दाबनाव दावबायदोंमोन। मावख'गिरिया बुंदोंमोन दि हिन्जावसाखौ फ्राय 8 खेब हानजा जिनाहारि खालामनाय जादोंमोन, जाय गासैखौबो बिमानि नुजाथिनायाव खालामनाय जादोंमोन। पुलिसनि बायदिब्ला हिन्जावसाखौ हरिद्वारनि गंसे हटेलाव जिनाहारि जादोंमोन, जायखौ हिन्जावसानि बिमानि मुङाव आरो बिनि बयफ्रेन्डनि मुङाव भारायाव लानाय जादोंमोन। दायनिगिरिफोरा हिन्जावसाखौ हुमखि होदोंमोन दि बियो माबाफोर बुङोब्ला बिसोरो बिनि बिफाखौ बुथारगोन होनना। 12थि खौराङाव दङ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारीनि बाखनायथाव हाबाफारि। थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनानि साखाथियाव थानाय हाथिसार मिलनपुर गामिनि थागिबि बिना मगरनि न'खौ हाग्रानि मैदेरा गाग्लोबो आरो न'नि थासारिखौ थेर-बेथेर खालामना गालाङो। बेखौ खौरां मोननानै एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा गावनि दोलोनि माखासे थान्दैफोरखौ दैथायहरना गांनै न' लुग्रा प्लास्टिक एबा त्रिपाल गथायना होयो। लोगोसे 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि आफादगिरि बिरदाव बसुमतारी बिथाङाबो दावबायना बाहागो लायो। 13थि खौराङाव दङ बिजनीनि फानबारि लामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गंसे बाइक आरो इ-रिक्सानि गेजेराव जानाय लामा जाब्रबथायाव 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। गोख्रैथिजों फैबाय थानाय AS26F3301 नाम्बारनि बाइकआ कन्ट्रल खोमानानै गंसे इ-रिक्साजों सौग्रावलायो, जायनि जाहोनाव बाइक सालायगिरि दीपंकर रे आरो पंकु दासआ गोब्राब जोखोम जायो। सानैखौबो गोब्राब थासारियाव बिजनी महकुमा सुबुं देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। लोगोसे जाब्रबथायाव जोखोम जानाय इ-रिक्सा सालायगिरि बाबु सेनखौ फाहामथायनि थाखाय बिजनी महकुमानि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो।